बिफां फुलि नै मा फुलि नावरसो नङा लेसु बिफां एक्सुलि लोगोफोर लांलायनोसैलाय फांसे नै खावनासो लांसै लोगोफोर बिफां फुलि जावखुदों इयो सायाव दंबाय माथो नै लेसु बिफां नै जा गोजौ दं आरोना फांसे ओमफ्राय एक्सुलि नै खाथियावनो फिसा दङ फिसाखौ जोंहा लांनोसै माने बिसाना गिदिर जौबाय गिदिरखौ दाङाखैब्रा फिसाखौ जावखुदो नारें खमलाया फांसे लांजागोन खोमा नारें खमला एक्सुलि मालाय मादैमोना फिथाइ थायनाय माबा गायना होजोबदो आरोना जानो मोनजानायनि नारें खमला ओमफ्राय नैबो नारें खमला ओमफ्राय नैबो नारें खमला बेफोरो गय फुलि आरोना नोंथांनि गय फुलि ओमफ्राय निथिं दांगासिनो जोंना जावखुनाया सिखावा नायलाय माबा लेसु बिफां सिखावा नायलाय जावखुगासिनो जोंना सिखाव फायखो होनलाय अखा हाबाय थाबनो एसे गिदिर जावखु अखा हाबाय नै लोगोफोर होबायलै नारें खमला अखा हाबाय खारदो दैया लुनांगौब्रा गुदियाव नै एक्सुलि जावखांबायना लाबाय नै अरे गायनोसै आं एबार अखा हादोंना दा अखा हादों नै अखा नागिरदों थाङाबा आरोना नै लाबाय मोनगौबाय बुरिबाय नङा नालाय लोगोफोर गावब्रै बुरि जादों मोलिलि गावब्रै आंनो नालाय बेरायफैनानैसो बेलेना बोरै जादों गावब्रै जोंना सासेया लाबाय नै लाबाय बरियानो गायनोसै ना अखा बोथोर ना अखा बोथोर समावनो गायना होनोसै आरोना लोगोफोर बलआबो नुगोन गासिबो नुगोन बेखौ जा मोजां गावब्रें सासे नायनो मा नै जा मोजां नुखायो लोगोफोर बिदि बाथौफोरखौ साजायनांगौ आरोना गायनोसै थांसै लोगोफोर अखा सिबाय लोगोफोर नैथिं दं आरो फोथार जा गुवार फोथार दं नै लोगोफोर खार अखा हादों लोगोफोर सिबाय अखा एक्सुलि लोगोफोर जों बारि मोनफैबाय नै गायनो जायगा नागिरदों आरोना लोगोफोर गायनो जायगा गैया बिथिंबो नारें बिफां नै नारेंफोर जा थायगासिनो दं दासो थायहांदों आरोना लोगोफोर बिथिंबो दं बिफां रानजोब्बाय बिराद माबा गायना होदों लोगोफोर नै खुसेरबो दं बिथिंबो दं थालिर हायथा जाद ओमफ्राय बिथिं गय बारिया नै लोगोफोर बे फाथै गायदोंमोन रानलांजोब्बाय हाया बिराद गोराना लोगोफोर एक्सुलि बारा जाबांनो नागिरा फाथैया गय बिफाङा आरो बिराद मोजां जायो नै बिथिं बिराद फिथाइ सामथाइ गायना होदो आरोना लोगोफोरनि बिथिं जाबाय नारें फुलि गायना होजोबदो गेजेर गय बागान नारें फुलि गोजा आरोना लोगोफोरनि नारें फुलि ओमफ्राय बिथिंजाय दङ थालिर बिफां गायनाय नै लोगोफोर बे थालिरखौ सोर गायनायमोनथाय एक्सुलि थालिरखौ आं गायनायनि खोमा ओमफ्राय बिथिं गय बागाना जोंहा बाबायानो हारसिं गायजोबदो आरोना लोगोफोरनि जा बुरजा गय बागान हारसिं गायदों ओमफ्राय गेजेराव थास' बिफां दं आरोना नै थास' गायना होदों ओमफ्राय नै बिथिं खुसेरबो दङ थास'आ नै जा मोजां रज'बाय एक्सुलि थास' गायना होदों आरोना गय गेजेर ओमफ्राय बिथिं खुसेरबो दं ओमफ्राय बैबो नारें फुलि आरोना नारें फुलि गोजा गायना होजोबदों आरोना गयनि गेजेर ओमफ्राय मोनसे दङ बे जाबाय थालिर माबा मा होनो थालिर इदिया थालिर गोलाव जादा थालिर गोथाङै जाग्राया ओंख्रि जायो नामा आङो हाजोनिफ्राय लाबोनानै गायना होदोंमोन आरोना नै ओमफ्राय नैबो दानि माबा लेसु बिफां लाबोनाय मादैमोननिफ्रायनो लाबोना गायनायमोन आरोना नैबे थालिरा जौबाय सिनि साम्फा आरोना लोगोफोर इसानिफ्रायनो लाबोना गायनायमोन ओमफ्राय नैबे फांनिया जाबाय हाजोनिफ्राय लाबोना गायनाय नै हाजोआव हा गुरै नालाय हा गुरैयाव बिराद मोजां जायोमोन ओमफ्राय नै दा हा गोरायाव गायफैबाय नालाय गैया जौनोबो रोङाखै देरनोबो रोङाखै हाया नोगोद गोराखानाय लोगोफोर लेसुया गोदै गायना गिदिर लेसु बिफां लाइन तारा सायाव थाबायना नै लोगोफोर बहुत दिगदार खालामखायो माने लाइन तारा सायाव बारि गेजेराव थाबाथाय नै बारि गेजेरजों बोलांदों नै लोगोफोर बारि गेजेरजों बोलांदों लाइन तारखौ हासार लायनि
गायनायनि हाखर जावबाय ओमफ्राय हासार लायगासिनो खोथिया गायगासिनो गय बिफाङा जौजोब्बाथाय बिराद बय जाबाय आरोना लोगोफोरनि बिथिंजाय मा बिफां नारें जुम्ब्रा माबा नारें जुम्ब्रा बिफां नारें जुम्ब्रा बिफां ओमफ्राय नारें फिसा फिसा जादा आरोना आसि नारें ना मा होनो बेखौ गायजोबनाय गोजा आरोना बेनिफ्राय ओमफ्राय बेबो नारें जुम्ब्रा माथो नारें जुम्ब्रा गोजा ओमफ्राय नैथिं दङ वाव जा गिदिर मुला दंखायो नै मुला बेदरानो जा गिदिरखा फांसेल' आरोना बिथिं मा गायना दों नै लोगोफोर मैथा बेखौ मैथा गोजा आरोना नै लोगोफोर मैथा गोजा ओमफ्राय नैथिं खुसेर दङ ओमफ्राय नैथिं जोगोनार बिफांबो दङ जोगोनार फिथाइ दंना गैयाब्रा गैया जोगोनार फिथाइ दासो बिबार बारदों थायनो बिथिं इन्दि बिफां दङ नै जा मोजां नुदों बिफांखौ खुसेर बिफां दंजोबो सासे हासार लायनो थांदों मोनफैयाखै जा मोजां नुयो नै गय बागानखौ गय बागान जोंहा बाबा गायनाय गय बागानानो हारसिं गायजोबदों बेखौ लोगोफोरनि जा बुरजा हारसिं गायना होदों होबाय लखबजोब्बाय दानिया सासेया गोदो मोजां गाय देनां मोजां गायोबा हाखौ बारा होनाङालै एसेल' होनांगौ बाल्थिंसे होखाजोब्बाय दे लोगोफोर गोबोरखि हासार आरोना जेबो होआखै बिफाङानो जाबाय गोदो बिफां फुलि गायदों नै जाबाय बारा गोथौ नांला बारि गेजेरावसो एसे खाथियावसो गायनांगौलै न' खाथियावसो लामा खाथि एक्सुवेलि लामा खाथि जाबाय आरोना नै लोगोफोर लामा खाथि लामाजों थांनाय मानसिफोरा लुगैलांलायसिगोन इयो फिथाइ थायबाथाय जाबाय जोंना गायना होबाय बेखौ दानथ'नाब्रा बिदि गथ' गथ'यै नङा नङाबा हाग्रा गोदोसो गया दै होबाय थानांगौ आरो हाया मोजां जोंहा बरि गायखाबाय नै बे हाग्रा जावखुनांगौब्रा बे हाग्राखौ बारा गाखोनाङालै बिदि हा गोरा जाबाय नै लोगोफोर गायखांबाय